बर'फोरानि गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। बे समाव बर'फोरा मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों बर' सावथुन मुलुगनि गोदानै जाखांफुनाय बयजोंबो मिथिजानाय सुदेम सना रामसियारि बिनानाव बिथांमोनखौ बर' खौरांनि जाना बरायग्रोनाय जाबाय बिनानाव। खुलुमबाय। बिनानावनि थंखौ जोंनि बर' खौरांनि नायगिरि नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनाय बिनानाव। खुलुमबाय। आंनि मुङा सुदेम सना रामचियारी। आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो आंनि गामिनि मुङानो जाबाय बोरिमुख मसलपुर। आथिखालाव नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव बेसेबांसो सिनेमा बानायखो होननानै फोरमायगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों? आं दा ओरैनो मोनथाम जाबाय। आं फार्स्टआव खालामदोंमोन 2012आव बान्था फिल्म। बेहाय उन्दै समनि संगिना एक्ट्रेसनि रलखौ खालामदोंमोन। ओमफ्राय बेनिफ्राय आं खालामदों 2017आव बड'लेण्ड फाइटाराव। बेहाय आङो टाइटेल सं डान्स खालामदों। ओमफ्राय बेनिफ्राय आं 2019आव जेंसि फिल्म खालामदों। बेहाय सापर्टिं एक्ट्रेसनि बिनानावनि रलखौ खालामदोंमोन आरो। आच्छा बिनानावखौ सोंगोन आङो आथिखालाव गोबां ससियेल मिडियायाव बिनानावखौ मोनसे भाइरेल जानाय भिडिअ जों गासैबो नुनो मोन्दों आंनि गांग्रिङा होनलायनाय नाथाय जोबोद फेमास जानाय नुनो मोन्दों। नाथाय नोंथाङा बेखौ माब्ला बानायदोंमोन होनना फोरमायगोन? बेखौ आं बारा गोबाव जायाखै। आङो बेखौ 21नि सेप्टेम्बर खालि होदोंमोन। आइ गेस माने आं बारा गोसोआव गैला। 21 सेप्टेम्बर जानांगौ। आं सानाखैमोन दि माने बे मोनसे भिडिअखौ इमान रायजो राजाफोरा जोबोद माने बजबनानै लागोन होननानै। आंथ' माने आंनिफ्राय बेस्टखौनो होदोंमोन खिन्थु एसेबां अनजानाय मोनगोन बेखौ सानाखैमोन आरो। दा बिदि जोबोद भाइरेल जानाय नुदों। ओमफ्राय आंनि इउटुबाव चेनेलावबो भिउसआ मोजां फैदों। स' बिदिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं। थारैनो रायजो राजाफ्रा जोबोद अनसायनायखौ जोंबो नुनो मोन्दों। बिनानावनाव सोंगोन आथिखालाव बिनानावा मा फरायबाय थायो? आं दा HS सेकेन्ड इयार फरायगासिनो गुवाहाटीनि हेन्डी गार्ल्स कलेजाव। फैबाय थानाय समाव बिनानावा नोंनि जिउनि थांखिखौ मा होननानै फोरमायगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों? आंनाथ' बिदि आंनि थांखि हिसाबै होनबा गोबां दङ। आं प्रफेसार जानो सानो। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे आङो कालचार लाइनावबो अराय थाबाय थानो गोसो जायो एस ए आर्टिस्ट। करिय'ग्राफारफोर जानायनि मोनसे मिजिंफोर दङ? करिय'ग्राफार जानायनिबोथ' दङआनो होनजायो। माने बिदिनो मोजां मोजां भिडिअसफोर लाबोगोन आङो लासैनो। आं अफिसियेल भिडिअ खालामनो सानदों आंनि चेनेलावनो। ओमफ्राय बेफोरखौ आंनो करिय'ग्राफ खालामनो बिदि मिजिं दं माने आंहा। अब्ला आथिखालाव नोंथाङा सावथुन मुलुगाव मा सिनेमा बानायबाय थादों होननानै फोरमायगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों? दाथ' जेबो बिदि खालामनाय जायाखै आरो आङो फाइनेल होगोन नालाय जेबो खामानियाव लानाय जायाखै। दा ओरैनो सर्ट मुभि खालामबाय दङ रुमबां प्रडाक्सनाव बेल' आरो। आच्छा बिनानाव नोंथांनि मोसानायाथ' जोबोद मोजां जायो आरो नोंथांनि मोसानायखौ जोबोद रायजो राजाफ्रा अनसायदों। नोंथाङा माबा मोनसे क्लासिकेलफोर लादों नामा बबेबा मिउजिक स्कुलफोराव? आं क्लासिकेल लादों। आङो दा मा होनो कथकआव आं बिसारत कमप्लिट खालामबाय। आं क्लास 8आवनो खालामदों। आं क्लास 5निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन। ओमफ्राय क्लास 8आव आङो कथकखौ माने पास खालामबाय आरो। बबे मिउजिक स्कुलाव लादों होनना फोरमायगोन? आं बेखौ बैदास्रि मिउजिक स्कुलाव लादोंमोन। सिंग्रा बैदास्रि मिउजिक स्कुल। बिनानावा दिनैसिम कालसाराव फैबाय दं आरो फरायनायफोराबो मोजाङैनो सोलिबाय दं। नाथाय नोंथांनि बे कालसार हारिमुआव फैनायाव नोंनि आइ आफा सोरबाफोर माबायदि मदद होयो बा होआ मा फोरमायगोन जोंनि बर' खौरांनि गेजेरजों? मददखौथ' गासैबो सापर्टखौ ओरैबादि होबोदों आंनि पेरेन्टस आंनि फेमिलि मेम्बार्स गासैबो। आं होननो थांबा आंनि पेरेन्टसखौल' होनजाया आंनि फेमिलि मेम्बार्सखौनो होननांगोन। बयनिफ्राय सापर्टिभ होनबाथाय आं आंनि बिमानैफोरखौ होननांगोन। आंहा गासै बिमानै साथाम दं। बिसोर आंखौ जोबोद सापर्ट खालामबोदों आरो आंनि मा बाबा गासैबो जोबोद सापर्ट खालामबोदों आरो आंनि फ्रेन्ड सार्कोलाव आंनि फ्रेन्ड्सफोरा जोबोद सापर्ट खालामबोदों। स' जोबोद मोजां मोनो आरो बिदि सापर्ट खालामनाय एकदम फेमिलि मेम्बार्स आरो फ्रेन्ड्स मोननायनि थाखाय। बिनानावखौ आङो फोरमायगोन नोंसा न'आव सोर सोर दङ होनना नोंथांनि एड्रेसिंखौ खोन्थानाय। जोंहा न'आव मा बाबा आदा आबै आनै दङ। जों 6 जन जायो। ओमफ्राय आनै सानै दंबावो। ओमफ्राय बेसोर सानैया दा हाबा जाबाय आरो। बिनानावा होमबा नैखौ सोंगोन आङो मा मावनानै मोजांसिन मोनो होननानै नों फोरमायगोन? आं मोसानानै मोजां मोनो। ओमफ्राय आरो आङो बिदिनो गसिप खालामनानै मोजां मोनो फ्रेन्ड्सफोरजों। स' थिगानो दं।
आदसा बिनानाव नोंथांखौ जोङो सुदेम सना रामचियारी होननाय मोनसे इउटुब चेनेल दं नाथाय माबायदि बेसेबां अनसायनाय मोनखो दिनैसिम मा होनना फोरमायगोन बे इउटुब चेनेलाथ' आंनि निजा जाहैबाय आं बेखौ बारा गोबाव जायाखै आं हेबारनि नैबे 2020नि आङो 13 अगस्ट खालि खालामनाय जादों दासिमबो माने 2 months जाबावाखै ओमफ्राय 1 monthनि गेजेरावनो माने आं गोबां साबस्क्राइबार मोननो हादों आरो आंनि चेनेलाबो 1 monthनि सानसे आवगोल माने मनिटाइज जादों स' जोबोद गोजोननाय मोनदों आं सानाखैमोन दि माने बिदि एथ'बां माने इमान थाबनो बिदि ग्र' जागोन होननानै अनसायनाय मोनगोन बिदि सानाखैमोन आरो स' जोबोद गोजोननाय मोनो बिथां बिनानावनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो थाखाय बर' खौरांनि गेजेरजों खावलायनाय बर' खौरां पर्टेल निउसआ आंनि न'सिम फैनानै आंखौ मोगा-मोगि लाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खालामबाय आरो गासै नायगिरि नोंथांमोनखौनो बर' खौरां पर्टेल निउसखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों अब्ला दिनै बिनानावजों गोबां माखासे बिनि जिउनि थांखि आरो हारिमुआव बोरै बोरै बाहागो लानाय आरो दिनैसिम बेसेबां बर' सावथुन मुलुगाव बेसेबां सिनेमा बानायखो माखासे खोथाखौ बिनानावनिफ्राय जों माखासे मिथिनानै लाबाय दिनै बे बर' खौरांनि मोगा-मोगि आयदाखौ गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायजों बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बिनानाव गोजोन्थों